दायानो गैयामोन दंफांबो लायाखै आं बिराद दुखु मोनबाय दिनै फिसाला सासेल'मोन आंहा फिसौ सासेल' दिनै आंनि फिसालाखौ गावथारबाय बे दायनिगिरिया फरेस्ट डिपार्टमेन्टआनो आं बिसोरखौ साजा होनो लुगैयो आरो आङो बिसोरनि थाखाय आयेन बायदि साजा होनो लुगैयो औ आंहा दिनै बिराद खहा जालांबाय न'खराव आंहा फिसाला सासेल'मोन रावबो गैला दा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थांनानै दाय गैया गारा गावहैबाय खिन्थु बेखौ गावलायदों होनदों बे नङा एकदम थगायदों थगायनानै बिसोरो फाव फान्दायनो सानदों नङा आरो बियो बिसोरो ओरैनो बियो बिमा बिफानि सायाव जानानै उदां उदां बेरायो थाङो जेबो होना जोङो फिसाला सासेल'खाय दा बेनि बिसिखौ सोर नायगोन दा बिनि बिसिखौ सोर नायगोन जोंनि बिहामजोखौ आरो फिसौ सासे दङ जोंहा बे फिसौखौबो फोरोंनाय फेदेरनायाव हेफाजाब नांगौ बेसेबां फरायगासिनो दं गथ'आ क्लास 2 फरायजेनो देग्लाय क्लास 2 थांबाय क्लास 2 उन्दैसो ना उन्दैसो हौवासा